हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा लोगोफोर फाइनालि एचएस फाइनाल रिजाल्ट स' नोंथांमोना माबोरै चेक खालामगोन गासिबो डिटेल्स फैबाय दा बेनो जाबाय गुड निउज गोबां नेगासिनो दंमोन नोंथांमोननि एसेकनि रिजाल्टआ माला ओंखारगोन होननानै दा फाइनालि नोंथांमोननि थाखाय अफिसियेल नटिफिकेसन ओंखारबाय स' माबोरै नोंथांमोना दिनै रिजाल्टखौ नायगोन स' बिनि सायावबो आपडेट फैबाय आं आसा खालामो नोंथांमोना जायफ्रा एग्जाम होदों जाहाथे रिजाल्टआ मोजां फैयो दा फाइनालि नोंथांमोननि एचएस फाइनाल रिजाल्ट दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल नटिफिकेसन नायगोन बे आपडेटखौ सोर होदों आरो माब्रै स' नोंथांमोना रिजाल्टखौ नायनांगौ जों बेखौ दानिया नायनोसै फैदो स' दानिया नोंथांमोननि रिजाल्टआ 9 AM जानाय लोगो लोगो ओंखारसिगोन आसाम हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टआ बेनो जाबाय CM एनाउन्स खालामबाय दिनै नोंथांमोना नैबे होनाय अफिसियेल वेबसाइटनिफ्राय रिजाल्टखौहाय नायनो हासिगोन स' नोंथांमोना गासै 9टा लिंक्स मोनदों बेयाव फैनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायबानो जाबाय दा फाइनालि स' नोंथांमोननि रिजाल्टआ दिनै मोनमारसिगोन एचएस फाइनाल रिजाल्टआ स' बेखायनो माब्रै नायो स' नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना चेक खालामदो दा फार्स्टनियानो अफिसियेल मेन वेबसाइट बेनो जाबाय AHSECनि दा साइडआ गोबां बिजि जागासिनो दङ बेखायनो नोंथांमोना दायो नुवा जानांगौ बाट नोंथांमोना 9 AM जानाय लोगो लोगो स' नोंथांमोना आसाम हायार सेकेन्डारि फाइनाल रिजाल्टखौहाय दिनैहाय मोनमारसिगोन दा बेखायनो अल द बेस्ट थाबाय बयनिसिमबो जाहाथे नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां फैयो आरो नोंथांमोना जाहाथे मोजां पार्सेन्टखौ लानो हायो दा बेखायनो नोंथांमोना रिजाल्टखौ जाहाथे मोजां नायो आरो गोबां अफिसियेल वेबसाइट दङ बेयाव फैनानै जाहाथे नोंथांमोना नायो दायो जों मोनसे एग्जाम्पल नायगोन एन्ड बेनिफ्राय मबाइल एप्लिकेसनबो नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन जाहाथे स' नोंथांमोना रिजाल्टखौहाय बेनि अनगायैबो नायनो हायो अके स' बिदिब्ला जों थांनिफ्राय मोनसे बे लिंक होनायनिफ्राय जों दायो सिक्सा रिजाल्टआव फैनाय लोगो लोगो बेबादि मोनगोन बेयाव दासिमबो एक्टिभ जायाखै 9 AM जानाय लोगो लोगो नोंथांमोननि रिजाल्टआ बेयाव एक्टिभ जागोन लोगोसे मबाइल एपबो दङ स' नोंथांमोना बेखौ मोनगोन लिंकआ डिसक्रिपसनाव दङ दा अफिसियेल वेबसाइटआ गोबां बिजि जागोन बेखायनो नैबे नोंथांमोना एप्लिकेसनखौ नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन प्ले स्ट'राव थांनानै स' नोंथांमोना इनस्टल खालामदो बेनिफ्राय गावनि मबाइल नाम्बारखौ नायनानै नोंथांमोना डाइरेक्ट चेक खालामनो हागोन दा नै बेबादि फैगोन स' नोंथांमोना इनस्टल खालामबानो स' नोंथांमोना रिजाल्टखौहाय मबाइलाव नायनानै लानो हागोन स' बेनिसिम नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट एचएस फाइनाल रिजाल्ट